So hello everyone, welcome back to my channel. Good morning. Dini jai mane maba thangdoman arona आङो मानो मोनलाय तिनालि थांदोंमोन ओमफ्राय तिनालि थांनायाव माने माबा लाबोफाबाय आरोना चिकेन लाबोफादों आरो स' दिनै बेखौनो बनायनोसै आरो चिकेनखौनो ओमफ्राय जानोसै ना हो नायनो आं दाखालिनि बायसा लाबोदों ना दाखालिनि बायसा लाबोदों स' दिनैनि भिडिअखौ जोंजों लोगोसे नायलांबाय थानांगोन ना मानो स' चलो सुना लानोसै माना लानोसै दायो बरियाहै गोथावहै संना जानांगौ मा दासो सावदानमोन नामा दासो सावदान नङा फुंखायावलाय आरो दायोलाय आरो फुं जानायावलाय दायो माबाखागोन दा खिथु खिथु जाफाबाय थादों नोङो गेन्द्रा हा जेरावबो खाथियो जेरावबो खिथु आयौ जाहा नै बिराद पिछला जायो आरो बेयाव डेन्जार आय सुना लाबाय ब्रयलार बेदर नाथाय दै सोदाबाबो खाराखै बियो होद स' सुना लासिगोन दायो आलु दरसे होना बनायनोसै ना हा आलु दरसे होनसैदां बरियानो आलु दरसे होना बनायनोसै आरो ओमफ्राय बिथिंजाय नै बेखौ नों लांनांगोन मामाया जागोन ना माबा मानो मोनलायो पटल फ्राय खालामनाय माबा जालांबाय आरो बाबाया जालांबाय आरो दायो दोहैयो दायो माने दोहैयो माबासोआव आरो 9टा 8:30 आरो दंबावो मालाय बेखौ माबाना जासिगोन नोंसो जागोन इखो हा मामासो जानो होननानै माबाना दोननाय बिराद जाखायो आरो ना बिसोरो हेलौ नले गेन्द्रा दे हेलौ हेलौ आं बयलार हेलौ बिनि सिगाङावनो माने मोनसे माबा देखायनो आरोना नै मैया माबा लाबोदोंमोन आरो गथा खालायलायबायदां आयै गोथाव मोनजाथारगौमोन बेखौ ना नारिखल माबाना लाबाय इखो मियानो माबाना दोनदों आरो माने फ्रिजआव दोननानैसो माबायो आरोना माहाय दिनै जाबाय थायो आरो नारिखल आं जाया माने बिसोर जायो आरो मैया खैथा नारिखल दाननाय मैया थाइनै हा थाइथामानो जादों दां थाइथाम जानाय दं माथो थाइथाम माने थाइसेया गेसावमोन ओमफ्राय थाइसेया गोरलैमोन आरो बिदै लोंनाय ओमफ्राय थाइसेया बे दायोनिया आं माने रोङा आरो माबा खालामनो मानो मोनलायो दाननो रोङा आरो ना माबाखौ डाइरेक्ट ओइ दुकानिफोरा माबायसा गोलाव सिथा खालामना दानो माने बिदि दाननो रोङा आरो खावख्लाव गावजोबो आरो ना मैया माने माबानिफ्राय माबा बजारनिफ्राय माबा लाबोदो आरो मानो मोनलायो थारुन ओमफ्राय नाय इयाव माबा हरदो आरो मैयानि माबाखौ खर'खौ हरदो ओमफ्राय थारुना नै मा हायबो माने मोनसेबो माने माबायाखै आरो ना मानो मोनलायो गिलि खायाखै आरो ना नै रुयाखै आरो स' ओमफ्राय दायो नै बिथिंजाय जानना लाहरबाय लरहा ओमफ्राय आरो बिथिंजाय गेस अन खालामहरबाय बिथिं स्ट'भखौबो अन खालामहरबाय खिथिजोबनांगौ नामा दरकारि नामा बेफोरो बेदरा माबाल'सैलै 100निल'सो लाबोदो हा 100निल'सो लाबोदों आं गरम मोनसोबाय माथो बा गरम जादोंलै दिनै सामब्रामखौ दिनै थाइनै होनो नामायलायदों नामा नोङो फिसाजे स' लरहाया दुंबाय दायो माबाना लानोसै आरो थाव माहाय हरना लानोसै आं दिनै सिमाङावहासो जाबाय नायलाय हरनाङानो थावखौ जि खम जाबाय दां जाबाय स' बिथिं हरना लाबाय दायो सामब्राम ओमफ्राय फानलुखौ दा उनाव हरसैलै ना ओमफ्राय दायो हरना लानोसै बेदर दद' मा बेदर
Broiler bodo. Broiler bedor जानोसै हो गिदिर ना दिनिया गिदिरनाया गिदिर गोदाबाय ना थावा मा थावालाय मा जाखो ब्रहबना होबायदां थाब मोनगोनब्रा होलै मोसादों मेथाइआ जेबो नङा मोसाबाबो गोलैलांबा खनना जा हा गोलैलांबा खनना जा गोलैलाङालाय माहालाय गोलैलांलाबायनो लरहाया बेलथायबालाय हा लरहाया बेलथायबा थै बेलथाया मा बेलथायलाबायनो मोसादों जे आलु गोनां होआ होगोन थाइसे हा मोनसे हरसै माबा नोङो बेदरखौ जाद्रायगोन आलु हरनोबा स' बेखौ दायो खोबना लाबाय ओमफ्राय बिथिं दायो जगार पत्र खालामसै आरोना मा होगोन मा होआ आलु होनाय आलुआबो गैला जोब्बाय आया स्कुलाव लांबायबो होबाय ए स्कुलाव लांबाय गथ'फोरनो मा जाहोगोन होननायलाय दिनै स्कुलाव खिसिरि जाहोगोन आरो दिनै थ' दायो बिथिंजाय नै सेकेन्ड टाइम माने माबा आरो थार्ड टाइम माने भिडिअ लानाय जायाखै आरो स' दायो हरना होनोसै संख्रि हरना होनोसै बरियाहै बिराद गोबाव जाबायमोन हिन्जावनि संनाय जायो बेदरा हा बिराद गोबाव जाबायमोन दा मा गोलैनो थै मा गथालाय बिलाय आरोलाय बासायनानै माबादोंमोन आंनियाव हरबाला हरद्रायबाला गोबाब जागोन होनना ओमफ्राय गलांबाय मोसा लराखौ बिराद मोसां होनो हायो आरोना बियो बाय दायो खोबना होनसै ना आलु हरखानोसै आलु सरखासै सरखानोसै नामा फानलु हरना लानोसै आरोना दायो बरियाहै फानलुखौ माय गोसा जानांगौलै दिनै मैया खाम जानो हायाखै आंहा खाम उखैबाय मोननाय लोगो लोगोनो हख्लायखानोसै जाखानोसैबो आंथ' नेबाय थाला हा नेबाय थाला नेला नेसि गैया डाइरेक्ट जाखानोसै है न'खरस्राया बिथिं इखौ माबाना लायोबा गावैया होमबालाय आं आथिं हमनांगौ आथिं एर गोलैजोबगोन बेदरा हा बेदरा गोलैजोबगोन गोथां फानलुआ हनै दा उनाव बिदिनो गोथां थागोन नामा थाया गोमो जाजोबगोन दा हालदै हरबा ना मा हरनो नायखो हालदै हरखानोसै दायोनो खनसे लागैनो मोनसे माबायावनो सुदावनो हरजोबना लाखाबायनो रायजोफोर माथो खनले बोरलाबाय थानो ना बिनि उनाव आरो दायो खनसे एरबावगोन ना खननै एरबावगोन दैखौ खनसे माबाना होनसै खोबना होनसै ओमफ्राय आलु होनसै बिनि उनाव आलु होनसै खोलैजोब्बाय आरोना नै लोगो लोगोनो माने माबायाखै आरोना लोगो लोगोनो एक मिनिट थानानै माबा हरनांबाय आरो मासेले आलु हरनायखौ आलु हरबाय बेरदों आरोना हा मा जागोन मेगनाव बेरजागोन ना खालिनिफ्राय आलु हरना लाबाय मा हरना लाबाय दायो उनाव खालि दा उनाव माहाय खोमबावबाथाय माबानोसै आरो माबाखौ हरना होखादो जिरा गुन्दैखौ हरना होखादो जाबावबायानो हनै जाबावबाय अयनाय खालि जासुलि नामखौनो जासुलिसो दिनसै नोंनिखौ लोगोफोर दायो नै फैयै समा मोनफैबाय दै हरनायनि ना लागाव जाबाय होनाङा बेसे हा गुरैद्राय जाद्राय नङाबा दा मिट मस्ला दांना हरखाबाय जाबायलै बेखौ खोबना होनसै नै गोरा जाखाबाय आरोना बेदरा बरियाहै स' 20 मिनिट नेदो मालाय माबानि सिगां नै गावरेमा मोनजाबाय मालाय गेन्द्राहा बरियाहै मालाय जि मोजां जादों हनै जाग्रोबाय आरोना मामाया नै मालाय बरियाहै
ना खर' हख्लायबाय ना मामिया मालाय ना खर' स' लोगोफोर नै फाइनेलि बरिया गोथाव नुबाय आरोना नै माबायसा नुखो अमा बेदरनि हेनसा हख्लायनोसै दायो बरियाहै गोथाव जाना पेगायदो संनाय ना लायबाय बरियानो हख्लायनोसै आरो दायो नोंलाय जायासै होननाय मोनदां मामिया इखो जाया नों माबाखौसो जागोन ना होननाय मोनदां माथो नाखौसो जागोन ना होननाय मोनदां दाउफोरखौबो लाना जाफायो है नै मामानि भागो बियो थांबाय ओइलाय हनै हैबाय ओइलाय हैबाय स' जोंबो दायो जाना लानोसै आरोना नै जि मोजां नुखादो स' गासिबो मोनजोब्बाय दायो गासिबो मोनजोब्बाय माने गासिबो बनायखानायसोमोन आरोना मोनसेल'सो दङमोन बे बयलारखौल'सो बनायनाय ओमफ्राय आरो मैगङालाय फुङावनो बनायखानाय ओमफ्राय पटलखौ मालाय मामाना जाबाय आरो पटल फ्राय जाबाय ओमफ्राय जोंहा दा मा संनाय जायो पापरफोर जानाय जाबा जानोसै आरोना मा इयावलाय मा दङ दैखो बिराद माबा दै सै बरना लाबाय बिराद माबा जाबाय जोङो बेंग्रा जाबाय बिलाहिखौनो होनो रोङासै दां स' थेंक इउ दिनै भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना बिदिनो नायलांबाय थागोन होननानै आरोना स' थेंक इउ टाटा बाय बाय